কোনো শিক্ষিত লেভেলनि বরং গিয়া नों अवश्य शिक्षित लेवलनि बरकसै नों सैसि दारे आंनाव कगन सान नों सैसियाव सैनि साल सुरसि हांगो नों गं सि गं चेहरा नाखि नों गं हाय मारो तामनि बागै हांखो जों साइमनखौ कयेकदिन सिगांसिनि ताबुक जे एडवोकेट होनै परिचय रुइ दंनाय हायाखै आने सालब्रुम ब्रुम जे साथि कक साइ दंनाय सिनि हरिदेन देब्रमा महाराष्ट्र जे सामाने महाराज नाके पंता बुसलै नांगै मानो आकमन ब साना नायमले साना नायमने अवन बगे नां साथा फुचुं माने महाराज ना पंता बुसलै नि माने बाबुनि कुनु प्रूफ करै बा महाराज ना कायसा नांगै बसा मानो माने अवन पुन प्रूफ करै नों बरानि पिरफ्रा हास्तेनि रागा रखनि बिसिङाव बरानि बयबो कगनांगै बसा मामान पिरफ्रा हास्ते नुखाबा नोंनाङै बसा मानो हमातो माने चासमाय तंगै बिहि कंपतै चासमाय तंगै नुबै कुबोनै मानो बा आबनो अबुद्ध जत सम्पर्क मानो आबनो से पंता बुसलै हमले बबो ककनो साना नाय अमन बगे नां बड़ साथा बसो माने खरकसा तिरपुरा हास्तेन खायसा एडवोकेट होनै कायसा नों बुमुं मानजाक बा नों कायसा एवार्ड मानजाक नि अब बुकुनि बासा नों अब एडवोकेट नि बासाया नि नमो सालब्रुम चवाक नोङै केफेक नि तंनाय हाके ड्राग चावि तंनाय बरफोरनो अमा हाके कक सायाना नों तो कुनु शिक्षित लेवलनि बरं गया नों अब शिक्षित लेवलनि बरकसै बरक डाइरेक्ट नों सैसि दारे आंनाव कगन सान नों सैसियाव सैनि साल सुरसि हांगो नों गं सि गं चेहरा नाखि नों गं हाय अबन बगे आं बोलो साना मुचुमन बिन काहिनि किसे मा साजना बताम ताम मंगलांखा दुख मालि तंफ्रो बताम ताम मंगलांखा आं हरगोन बाबन अवश्य प्रश्न खायनो मुचुङो केरन बुफां कायनानि हनै दुख मालिनि अ आमचैन बरक ना ताउ बरक खायके गोरक थारि फैनाय केरन बुफां कायना हनै सब थेने रांनाखा 200 जनानि थेने 10,000 खलै रांनाखा 200 जनानि थेने 10,000 रांनावै केरन बुफां कायनानि हनै बुनि थेने रांनाखा ओ केरन बुफां कायनानि अबन बगे बरम थेने जे रांना जमाय दक बरक तां बुसुक दुखु नाङै दं आ जरावो 98 दगो 10,000 बहुत दाम और जरा से बम है बरम थको बरक के खेतरेन लाइखा माने जे तो माने वाक पुन फाल लाइखा अब हाय के हाय खाने हनै आबो बायसिनि थागिया ताबो नों साइमानो अर ताइका जे बेंगनि जेताउ अर को नगबो तांजक नमनि आरो ताम खायुगा वा हाय के बेंबु कायना हनै ओ जे ओ वाक कायथिने साकिरमान बागै ऑफिस सुपरवाइजर हंगाके 1 लाख के रांनाव ताई फील्ड सुपरवाइजर हंगे 50,000 के रांनाव ओ जराव हम हे गोबां बरम थिनि बखका रांनाखा ओ बरक ताबो बरक बेबाक में कथां दङ दुख मालि एरिया ओ जब तो बरक कथां दङ सुदु दुख मालि छेमिया यां आमते जब तो बरक में थिनि रांनावै ओमके थको रखा अब बैसमिन पाइया आं तिने हरगोन बावनो सोंनो चो मुइतु दा तौ नोंनि मुइतु हामारि हातिवा अबैध सार फालै सिगाव मानद्रि साब बुजा हामारि हातिवा साब बुजा मुइतु दा तौ नोंनि ओ हामारि हाति बुगमाल हातिवा 2 नम्बर सार फालै लोकेल नम्बर खांगारि याक नै खलाय थाप्रा जाबो मुइतु दा तौ नोंनि तोतम आंगुया निनि चरित्र नाचिगो एरियन बरर ननो थाप्रारो ननो बु नमितु दतो आबु द महाराज खायरसा जे सार फालि माने महाराज दागि नन सार फाले महाराज ननो दागो रांना हारो महाराज ननो बरर न चाकिर न रांना हादि दागि महाराज नाहि कक सैतो अबसिनिया तालिबु कैसे बलाय खमानो मा सिंसा खरचा रिटायरमेंट रिटायर पार्सन
Angor tabu tongku ketang bung salia sagangga borok thong jama laji jama che retire person retire फाइमनी जेरूजेलम में वो जीसु ख्रिस्ट तो तुमने लाथा पाइना हमें 8 लाख रंगना हमने मेरा मरना रोक में लाथा पाइए ख्रिस्टान दर मनो प्रचार खाइए खलाइना हमें borok bangno thong 8 लाख रंगना मन मितु दाता साबनि बुफान थने रंगना मितु दाता जवाब दे हरिदम बावनो नों जुदि आसो साबु borok kaham जदि इनका नों जवाब दे फाइलो नों तिनि अरन साला आं आगि रांना माने साब थांना खा अब आं फेर होबाय थानाय तिनार दं माल फागि नोंनि सर कुथुम हायदों नोंया अबन बागै नों सानो मोचंगो आसो निजि ताबो साबु साक साक borok kaham गोसि दं बनि बागै आं सानो मोचंगो हरिदन हाय borok हरिदन जंखाय borok आसो दिन बुइ पगि थांमोन परे बुनाtai समुइतो खाइरो उथौबि नु बिनि कखनो सागलेन तंगिनिया बुइतो मानो आसिन दिनि परे पगै थांनाय माने 1997 98 99 दगो निनो जे बिके पानवाना तुमोय तामो खाइकेनो सुतु गारि बरक गारि नापु कमंडो रुनानि हंगाय 30,000 मारुति बेन नानगाय 50,000 बोसोर रां थुंगानो अबन बागै नां सानो मोचंगो नरखाय borok नों पगै थांमोना ओ जानाय मोसा पगै थांमोना जागानाय मोसा पगिया माहाय ताबुबो borok ने बिथानि ताबुबो मुइतो माने दं नों जलि मुंतो नों हिमत न फाले साथानि खमलंग ताबु नों हिमत न फाले निना borok मानो रुतो या खमलंग दग माले हाबि संतमाने लगे लगे नों साबो ताबु साबो पगिया दं अ जरावा नों साबो थगरिया दंखा ताबुखौ नोंसोला काहा borok ना नों साबोबाय दंनाय नि दल दं तिरफ्ला हाव साबोबाय हमगा बबाय वालाय जेते मुसुया साया नों दंना आं तिनि मासाव अब हंगाय अजराव जों अर तमुलुक नायदा सिनायदा अब हाय दं साबो सायमनाय दा अब नि बागै तिनि नर साया नों दंमोन तिनि सोंपायकेबा नगो फायै अ कखनो मासाव अब नि बागै कयनाय हरिदन बाबू आंनो सम्मान दो बरन दो नों जेसेबां उनता नोंखा पाइखा बर पगै मतामति खामानि जराव नों ताइसो मुतु खाइरो नों जदि ताबो सादे खनजरम बे नों आं ताइ इंले हने खनजरम बे आं ताइ इंले हने खनजरम महाराज आना क्षमा खाइदे आं नाकार दिदि हेके तिरप्रा हास्तेन बरक तिरप्रा सारा ननताइ नायनो मुचुं जागलिया अन बगै नों महाराज ने खांदे महाराज ना खुंदुरम छौरा ताई पाब्लिक रंना हंके खुंदुरमै आं बेलेखि साया खाइका आं बर रंना थगका आं माय खलाइखौ नि जे तंगन पाप जे नों पाप खायमन न मुक्तंना हंगाखाय खुंदुरमै मीडिया वो फाइ खुंदुरमै आं ताई माय खलिया आं पापका आं सुंचगना आनो नाकारबाय चेरनि हंके बर रंना नाकारखन नों मुक्तमननाय अबन बगै नों अबनि पाइथाक लामा अबनि जुदि नों खुंदुरमै borok थै नाकार नोंथांखौ अबनि पाइथाक लामा हागनि ताइकुनो लामा करे borok नों बलाइखि नासले जंग बांगा हागनि ताइकुनो खमा तंगला असुकना आं तिनि न सानम जंग वान चुंदि काहामुंदि चेंज खादिनि माइंड चेंज खादि रिप्लेसिंग लेदिनि जे तंग चाम कक सामुरनो रिप्लेसिंग सलाइदि हागनि नों खमा मानाय असुकना हामबाय